Alfred Basumatary, one of the most influential person of Bodo people. बिथाङा सासे इन्फ्लुएन्सार ओरैबायदि गिदिर इन्फ्लुएन्सार बिथांना इउटिउबावहाय more than 600K दं आरो गासिबो ससियेल मिडिया प्लेटफर्मसखौ मिलायजोबबा more than मिलियन दं 1 मिलियननि बारा दं नोंथांमोन स' बिथाङा ओरैबायदि मोनसे बुस्थुखौ सापर्ट खालामनाय जेखौ नायनानै आं बिराद दुखु मोनदों बेनो जादों पस्क' रेप सं दाखालि प्रेक्टिकेल नार्सारिनि मोनसे गान ओंखारदोंमोन जेराव बेखौसो फोरमायदों बिथाङा जोंनो गियान होदों पक्स' रेपनि सोमोन्दै गोबांथार मानसिफ्रा पक्स' रेपआ मा बेखौनो मिन्थिबावामोनदां दा नैबे बिथांनि बे मिउजिक भिडिअनि गेजेरजों आरो कन्ट्रभार्सियेल जानानै गोबांथार मानसिफ्रा मिन्थिबावबाय पक्स'आ मा पक्स' रेपआ मा पक्स'नि फुल फर्मानो जाहैबाय लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोनाथ' टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै नुखाबाय जानांगौ अलरेडि दा आङो प्रेक्टिकेल बसुमतारीनि मिउजिक भिडिअनि सायावनो मोनसे आपडेट लानानै फैलायबाय आरोना नोंथांमोनाथ' बर'निनो बयजोंबो सिनायजानाय इउटिउबार मानो होनोबा आलफ्रेड बसुमतारीखौथ' बयबो सिनायखायो आरोना दा बेनो दा आलफ्रेड बसुमतारीनि सायाव दा मा बुंदों सासे ब्रादारा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो आलफ्रेड बसुमतारीया बे पक्स' रेप मिउजिक भिडिअनि सायाव मा बुंदों नोंथांमोना भिडिअखौ फुल नायबा मिन्थिनानै मोनगोन दा प्रेक्टिकेल बसुमतारीनि दा मिउजिक भिडिअ'थ' ओरैबायदि दा माने दा ससियेल मिडियानि गेजेराव जाफ्लेबाय थानाय बेखौ लानानै मोनसे मिउजिक भिडिअ' दिरुनदोंमोन आरोना पक्स' रेप सायाव दा मा बुंदों सोर नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथाहरलाय प्रेक्टिकेल बसुमतारीनि बे मिउजिक भिडिअ' दिरुननाया गाज्रि जादोंना मोजां जादों नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरै फोरमायहरबानो जाबाय आरो दा प्रेक्टिकेल बसुमतारीनि मिउजिक भिडिअनि सायाव आलफ्रेड बसुमतारीया मा बुंदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय Alfred Basumatary, one of the most influential person of Bodo people. बिथाङा सासे इन्फ्लुएन्सार ओरैबायदि गिदिर इन्फ्लुएन्सार बिथांना इउटिउबावहाय more than 600K दं आरो गासिबो ससियेल मिडिया प्लेटफर्मसखौ मिलायजोबबा more than मिलियन दं 1 मिलियननि बारा दं नोंथांमोन स' बिथाङा ओरैबायदि मोनसे बुस्थुखौ सापर्ट खालामनाय जेखौ नायनानै आं बिराद दुखु मोनदों बेनो जादों पस्क' रेप सं दाखालि प्रेक्टिकेल नार्सारिनि मोनसे गान ओंखारदोंमोन जेरावहाय जों बर' इनसाइड टिम जों आदा निशानमोन वान बड'लेण्ड टिमनिफ्राय बिसोर बुंदोंमोन एबा बेखौ हेंथा होनानै दा बे सङा टेकडाउन खालामजाबाय नाथाय बिथाङा मा खालामदों बिथाङा बेखौहायनो गावनि ससियेल बेनिफिटनि थाखाय मा खालामदों दा बेखौ बुरखांफिननानै प्रेक्टिकेलावहाय गान बिहरनानैहाय बेखौ गाव रिभिउ खालामना मा होनदों बेखौहाय मोनसे वाइट दालाय नोंथांमोन ब्लेक मानिखौहाय व्हाइट मानि खालामा बेफोरबायदिनो मोनसे व्हाइट थिं बेखौ खालामनो नागिरदों बेयो नाजादों जे बेवहाय दाग नांनाय दं बेखौ बियो सुस्रांनो नागिरदों ओमफ्राय दा मानसिफोरनि कमेन्टखौ नायनांगौ बे कमेन्ट सेक्सनाव हगारफिनदो रिआपलड खालामफिनदो बे सङा गाज्रि नङा ससाइटिनि थाखाय जाय बेखौ गाज्रि सानो बेसे गाज्रि होनना बुंदों आरोना स' नोंथांमोन ससाइटिनि थाखाय मोनसे मोजां बुस्थु साननाया जों गाज्रि सानदों आरो नामा नोंथांमोन नोंसोरनो मोनसे खोथा बुं दा बिथांखौ आं मोनसेल' खोथा बुंनो सानदों कि बिथाङा बेफोरबायदि मोनसे ओरैबायदि बुस्थु जे पस्क' रेप जे माने अलरेडि रेप नोंथांमोन रेपआ बे बुस्थुखौ वर्डखौ बुंजाथावा दा आमेरिका बायदि बुस्थुआवहाय बेबायदि रेपखौहाय नानै अपेनलि बुंनो हाया बेवहाय नोङो @ बिदिसो होदेरो नङाबा ओरै स्टार मार्कसो होयो दा बेखौनो अपेनलि जोंनि जायगायाव मा खालामदों मा होनोमोनलाय मोनसे गान बानायदों बर' मिउजिक भिडिअ होनानैसोबाव अब्ला नोंथांमोन साननानै माबायदि मेन्टेलिटि केरि खालामदों बेबो गथ'फोरनि सायावबावसो दा बिथाङानोथ' सासे बिफा जाबावगोन ना बावैसोनो हाबा जाखांबाय दा नोंथाङा मारै बेफोरबायदि मानसिखौ सापर्ट खालामनो हाखो नोंथाङा जुदि ससियेल मिडियाआवहाय एसे पाब्लिसिटि नांगौमोनबा मोजां कन्टेन्ट बानाय नोंथाङा अलरेडि 600K फलोवार्स दंखायो साबसक्राइबार्स दंखायो इउटिउबावहाय एबा आलदा ससियेल मिडियाआवहाय बिराद फलोवार्स दंखायो नोंथाङा मानो बे ना नोंथांनि सासे लोगो जायो प्रेक्टिकेल बसुमतारी आं बेखौ कुइसन खालामनो सानो जे नोंथाङा बिदि पार्सनेल लाइक बेखौहाय मोनसे डिफेन्ड खालामदों जों दाखालिसो बेखौहाय बेनि मिउजिक भिडिअखौ दानहोबाय दा नोंथाङा बेनिफ्राय जर सुनानै बे मिउजिक भिडिअखौनो हगारफिनजोब्बाय अब्ला जोंनि दानहोनायनि माबाया मा जाखो दानहोनायनि जे जोङो मोजां माबा खालामदोंमोन मोजां मोनसे खामानि मावदोंमोन आदा निशानमोनजों जोंजोंहाय अब्ला मा लाब जाखो दा दानहोनानै नोंथाङा बे समखौनो हगारफिनजोब्बायबा अब्ला बे दाननो नाङामोन ना फार्स्ट प्लेसावहाय स' प्लिज नोंथां नोंथ' सासे इन्फ्लुएन्सार नोंथाङाथ' मरेल साइन्स थाथारनांगौ नोंथाङा सासे डन बस्क' पास आउट स्टुडेन्ट इथिकेल नलेजआ अलरेडि नोंनावहाय थाखानांगौ बेफोरबायदि बुस्थुखौ जों लाफिननो नाङामोन केरि अन खालामनो नाङामोन जों बुस्थुखौहाय अलरेडि बुस्थुआ दाखालि जोबनानै थांबाय दा बेखौहाय माहाय लांदों मानसिफ्रा एखमबा पलिटिकेल गेनाव लांदों एखमबा माबा पार्सनेल टारगेट खालामनायाव लांदों आरे जों रावखौ पार्सनेलि टारगेटबो खालामाखैमोन पलिटिकेल गेनबो खालामाखैमोन जोंनोमोन फार्स्ट टाइम भिडिअ बानायनाया जोंनि बानायनायनि मेन इन्टेन्सना बेनोमोन जि गथ' उन्दैसाफोर जा मा जागासिनो दं क'क्राझार एबा बड'लेण्डआवहाय एबा जायखि जायगायावनो जाथों बेफोरनि थाखाय मोनसे स्पेशल बानायनायखौहाय मा जक बायदि लानानै मोनसे बानायनांगौ आरो प्रेक्टिकेलनि बे समावहाय एक्सप्रेसनफोरखौ नुदोंमोन नोंथांमोन सालाय दिहुननाय एबा आखाइजों ओरै मोनसे माबा सिम्बलाइजेसन खालामनाय अब्ला बेफोर मोनसे जकमोन नामा नोंथांमोन बेफोर मोनसे जकमोन जों बुंनाया मोनसे जकमोन नामा नोंथाङा जुदि बे भिडिअखौ लाफिननो मोनबा अब्ला प्रेक्टिकेलखौ दानहोनानै मा लाब जाखो नोंथाङा बे भिडिअखौ टेकडाउन खालामनांगौ इउटिउब एबा माबाफोरनिफ्राय जों नोंथांनि एक्सकिउसफोरखौ नाया नों जुदि बिहरनानै
बिहरनानै नोङो बे बुस्थुखौ नायनो गोसो दंमोनबा बे बुस्थुखौ रिभिउ खालामगौमोन नों होनगौमोन आं नायखांबाय भिडिअखौ आं मोजां मोनदों आं बेखायनो डिफेन्ड खालामदों बिदिनो नों भिडिअखौनो देखायजोब्बायसो अब्ला मा जाखो मा पइन्ट दंमोन जोंहा बे भिडिअखौ टेक डाउन खालामहोनायनि भिडिअआ अब्ला आदा निशाना बेखौ एफआइआर होगोन मा होगोन होननानै जे टेक डाउन खालामहोबाय अब्ला बिनि खोथाफोरनि भेलुआव फै थांखो नोंथाङाथ' सासे अबभियासलि दे जों नोंथांनि बायदि समानबो नंथ'आ दा बाट एसेथ' जोंनाव कमन सेन्स दं जे अबे राइट अबे रं अबेजों गेन जागोन बेखौथ' नायाखै जों ससाइटिनि मोजांनि थाखाय दा सानगासिनो दं आरो नोंथाङा बेखौनो जों उल्था खालामना होबाय आं एलफ्रेड आदानिफ्राय बिदि एक्सपेक्ट खालामाखैमोन आरो आदानिफ्राय आं मोनसे मोजां रिप्लाइ लुगैयो आरो प्लिज भिडिअखौ हायोबा टेक डाउन खालाम आं बिराद दुखु मोनदों दिनै नायनानै आंल' नङा एसे हल जों एसे बर' इनसाइड टिमनिफ्राय बिराद दुखु मोनदों आरो जाय एसेबाबो नलेज दङ बिसोरबो एसेबाबो दुखु मोनखागोन सोरबा सोरबाथ' गदायबो लानांथारबाय साबधान आदै हुसियार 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 बिथाङा फोरमायबावदों जोंनि बे बिटिसि ओनसोलाव गोबांथार हौवाफ्रा बरबाद जाबाय हिन्जावफोरजों ब्लेकमेलबो खालामजाबाय ना आरो सोरबा गदायबो लानांबावबायसो बिथाङा होनखादोंमोन जायफ्रा सिलाइ दैयो बियो सिलाइजों बरबाद जायो जायफ्रा जौ लोङो जौजों बरबाद जायो आरो जायफ्रा हिन्जावजों गेलेयो बे हिन्जावजों बरबाद जायो दा बेखौनो फोरमायदों आरो माने जेबो गाज्रि फोरमायाखै बिथाङा वार्निं होदों आरो आदैमोन आदामोन हुसियार जा होननानै साबधान जा होननानै बेखौसो फोरमायदों बिथाङा होनखादोंमोन ना हिन्जावजों गेलेयोबा हिन्जावजों बरबाद जागोन दा बे भिडिअआव बिथाङा फोरमायबावदों जोंनि बे आथिखालाव सोलिबाय थानाय ना जाबाय थानाय नोंथांमोनहा गोबाङानो मिन्थिखागौ जानो हागौ ना सोरबा बेफोरबायदिनो माने 40 लाख गाहाम होनांबाय सोरबा जेलबो जानांबाय जेल जानांनानै समाजाव ओरैबायदि बदनाम जाबाय आरो सोरबाथ' हा हु फाननानै दासिमबो केस गेलेनांगासिनो दं बिनि थाखायनो बिथाङा साबधान जानो थिनदों आदैमोन आदामोन नोंथांमोनहा हिन्जावजों दा गेले आरो उन्दै बैसोनि गथ'फोरजोंथ' दा गेले खाथार नङाबा पक्स' रेप केस होजागोन दा बेखौसो फोरमायदों बिथाङा जोंनो गियान होदों पक्स' रेपनि सोमोन्दै गोबांथार मानसिफ्रा पक्स' रेपआ मा बेखौनो मिन्थिबावामोनदां दा नैबे बिथांनि बे मिउजिक भिडिअनि गेजेरजों आरो कन्ट्रभार्सियेल जानानै गोबांथार मानसिफ्रा मिन्थिबावबाय पक्स'आ मा पक्स' रेपआ मा पक्स'नि फुल फर्मानो जाहैबाय प्रिभेन्सन अफ चिल्ड्रेन फ्रम सेक्सुअल अफेन्स बियो माने बिराद गिदिर क्राइम आरो बिनि पानिशमेन्टआ देरसिन आरो बयनिफ्रायबो देरसिन जुदि पक्स' रेप केस जायोबाथ' मिनिमाम 10 बोसोर जेलाव थानांखागोन आरो ओमफ्राय मेक्सिमामाथ' टिल लाइफ टाइम इमप्रिजनमेन्ट ना फुरा थैजासिम जेलावबो थानांगोन दा बिथाङा बेखौसो फोरमायदों नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा साबधान जा नोंथांमोनहा जुदि उन्दै बैसोनि गथ'फोरजों गेलेयोबा बरबाद जागोन हो जेल जानांगोन हो थाखा हरनांगोन गदायबो लानांगोन सोरबाथ' गदायबो लानांबाय हिन्जावफोरजों गेलेनानै बियो माने जेनेरेलावबो बुंदों आरो जायखिजाया हिन्जावफोरजोंनो गेलेनो नाङा नङाबा गदायबो लानांगोन थाखाबो हरनांगोन जेल जानांगोन आरो समाजाव ओरैबायदि बदनाम जागोन बेफोरबायदिखौसो नैबे मिउजिक भिडिअनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों नोंथांमोनहा नुबाय आरो बुजिबाय जानो हागौ गोबांथार मानसिफ्रा भिडिअखौ नुवाखै ओरैनो जास्ट लाइक कन्ट्रभार्सियेल ओरैनो हावाबाजि ना सोरनोबाथ' कन्टेन्टल' नांगौ ना ओरैनो जानला मोनला माने कन्ट्रभार्सियेल स्टेटमेन्ट होलाबायो आरो दा नोंथांमोनहा फुल भिडिअखौ नुबाय आसा खालामबाय नोंथांमोनहा बुजिबाय होननानै नोंथांमोनहा शेयार खालामना होदो जाहाथे गुबुनफ्राबो जायफ्रा बे भिडिअखौ नुवाखैमोन जाहाथे नुनो मोननाय बायदि आरो बुजिनो हानाय बायदि